हेल' औ सोरमोनथाय सोरमोनथाय माने नों थामिसनाखौनो बखि लागासिनो दङ सोर मा बखि लागासिनो दंमोन नोंलाय सोरथो अबेनिफ्रायसो माथो बुंहरदों आंखौलाय आं थामिसना हा आं थामिसना बबेहाय थायो अबाहाय थायो मानो नांगौ नोङो आरो आंखौ मा बुखिदों मा फाननाव सोना लाग्रा होनदों नोंनोना आंनि फट' गिदिर खालामग्राया दालि ओंख्रि जानांसिगोन नों सिदा खोथा गथ' नोमफा आं मा दालि ओंख्रि ओमफ्राय नोंसिनि लावनाय देरनाय जों ससियेल मिडियाआव नायबाय थानांगौ नामा लोदैफोर ओइ लाजिरोङा मा सिफानि रिन्दि जादों नोंसोरलाय ओइ लाजिरोङा आंखौसो नों दालि ओंख्रि जानो जाहोफै लोदै ओइ थांगासिनो नों गवा बिथा नोंखौ बिगुर बिसिना लोदै मोनथिबाय दा बबेयाव नागिरना मोनो नोंलाय नों आंखौलाय मा मोना नोंखौ तामिलनाडुआव नागिरनो मा बोलो नोंखौ हो तामिलनाडुआव बबे जायगायाव थायो आंखौ मिथियो नोङो ओमफ्राय आं तामिलनाडुआव नोंखौ लकेसन नायनानै गावनो मा नोंनि फट' गिदिर खालामनानै सोर लोदै खिन्थादों नोंलाय ओइ नों नोंसोरसो मान रायलायग्रा नोंसो जागोन नोंखौसो आङो नोंखौ बेंगालराव साइटिसआव होगोन आं नोंखौ नोंखौ होजागोन नों होजागोन आं होजागोन नोंलाय नों होजागोन आं नोंसो होजागोन नोंसिनि बे ससियेल मिडियाआव आबुल देरनाय लावनाय माल नायनाय जों खोनासंनांगौ नामा हा बुंनो जायगा मोनाखै नोङो नोंहासो माबायाव इउटुबाव हगारजादों जोंहा भिडिअखौ नायनांगौ नामा खोनासंनांगौ नामा नोंल' नायालै इउटुबखौ बयबो नायो मिथिबाय नों आंलाय जादों बिलाय नों हौवा मोनथिबाय दा नों दालि ओंख्रि जानो नों गिदोंना गिनानै नों खोन्थाहरदों 6 लाखनि मालिक नोंलाय मोनदों होनदोंना इंसि आदा इंसि नांगौलाय बेनो लोरिबो होनबालाय मालाया लोमजायो दुम मालाया हौवाजों दुमजाबानोथ' गोथाय नायफोर जोंहा जाम्बाथाय सियाना बेफोरबायदि माबा खालामनायखौ नायबाय थानांगौ जायो आरो आइसे लासिं सिं फट'खौ हरलाय र' आदा समायनांगोन ओमफ्राय आं हयले दालि ओंख्रि जालाय नों जानांगोन खोनाबाय औ फट'खौ हरलाय दे फट'खौ हरगोन ओमफ्राय बेखौ बे खालामग्राखौ गाज्रि दा बुं हिनजावआनो बुजिखाबा गाज्रि लाइनखाबा रिन्दिखाबा सिखौ हिनजावआ लोदि बेसेबां बिनि सिफालाय एसे रोजा लोदियालाय हामि सना दा र' आं दा माबा खालामगोन बिनिहाय नङा नोङो फुदुं होननायखौ हरलाय र' दा हरगोन आङो ओमफ्राय आदाया माला थाङो ओइ थांनायखौ दा रायलायथ' बे माबानायखौ हर दे जों जानुवारियाव थांगोन मोसौ बेदर बेगें अख्रुबहैनांगौलै बाक्सानिमोन नामा नोंसोर बाक्सा जाबाय क'क्राझार जों बाक्सानि मानसि नङा क'क्राझारनिसो थै गरम गोजासो जों मोनसे भाइरेल नुबानो सोर आदा जेमसनावबो हरखांबाय आं दाखालिहाय नोंसोरनियाव जोंनियाव नाम्बार दंजोबो नालाय नोंसोर माबा हगारो नालाय गासिबो नोंसोरनो रिप्लाइ खालामाबानो जोंहाबो मोजां जायो नोंसोर सामलायनो हायोना बेबायदि माबा रेकर्डखौ जोंथ' फिसा फिसौ चेनेलालाय मा सामलायनांगौ नोंसोरथ' गोबां 3000 4000 माबा मानसि जाबाय बे फामि सनानिखौ हरबावलाय फट'मा बानायनायनि ना अरिजिनेल नायनां बिदिनोलै आदा र' आं हरथ'लालै लाजिलांबायलां गुन्दिखाबा बानायग्राखौ मिथिया बानायग्राखौ मिथियालै आदा माबा होआखै नाम होआखै महिते मोना ओमफ्राय फामिनिया दङ बेबायदिनो फामिनि खर' होनानै ओमफ्राय ओरै माबा बिदिनो नैबे माबानि आब' भुमिखानि बायदि लगायनाय आरो खर'खौ फट'खौ हरलाय दे गरम जाना थांगासिनो ना उनावहाय मोनगोन उनाव नङा रादान नांगौ दानो नों आराव खालामनायोबा आंलाय मा आराव खालामनांगौ जाखो फट'खौसो नायगोन आं अरिजिनेल ना दुप्लिकेट नङा खर' जरायनाय होनदों गावलाय ओमफ्राय गावनावबो मेरला SMS सहैनाय दंना फामिनाव माबा नोंनि माला बेसे गिदिर नायनां होनलाय ओमफ्राय बेबो माल दिन्थिहरलाय बेसे गुवार बेसेबां रोजा बिदि SMS दंजोबो आरो ओमफ्राय आं मैयानो हरखादोंमोन मैयानो नोंलाय माथो डिउटियाव नामा आदाया डिउटियावसो खोमालै बिनिया होननानै आं हराखिसै ओमफ्राय आं कल खालामनानै दानहरबाय थादो मैयानो हरोमोन आं बावबाय दानजोब्बाय मैया
नों दाखालि बुङाखै मा गावना सुरु जादोंनो मालायखौसो बिदि बुंलायलायदों बुन्दिखाना इयो फामियालाय मा नोंलाय माथो खर' सानांगो नुबाय नों नुबाय दङ मैथ नुमा ए मै नुमा होनदां सोरखो फामि खोन्दा फामिनि खर' जरायनायखौ नुदों होनदों ओमफ्राय ओंखायनो होनदां दाखालि आदाखौसो बखिदों ओमफ्राय बेफोरबायदि मानसियालाय मानो बिदि 2000 साबसक्राइब जालायलायनाय मानसियालाय बिदि माने बिदि खर' जराय जालायनांगौ होनदों जरायग्रायानोथ' सोर जरायग्राखौ मोनाखै आदा माबाखौसो फट'खौसो मोनदों ओमफ्राय आं हरथ'वा र' एसे टाइम नांगोन ना सिङाव बानायखानाय हा मस्ला दंमोनलै सिङाव ओमफ्राय माबाखौ नुखाबाय दा आदाया बे आब' भुमिखानिखौ नुखाबाय दा औ इनिखौबो हरलाय फामि सनानिखौबो हाब गावसोर मिजिरो नामाब्रा नोंसो मिजिरो नामा होनदां सिनायनि खोथाङालै बियो आंनि उसुंनिनो मानसि न' गुदिनिनो औ माथो इलाय केरेलायावसो थायोना बहाय थायो होनदों केरेलायाव थायो जों मावनाय हटेलावसो मावोना इयो फामिया नोंसोर थानाय हटेलाव नोंलाय माथो केरेलायावसो मावदों होनदों बेखौलाय फामिखौलाय सिगांसो केरेलायाव मारा जोंनाबो फट'खौ नायना हरलाय होद नों इउस खालामलाबायगोन खोमालै र' आदा र' दोनथ'दो आब'नो एसे खामानि दं ओंखाम जाहैगोन आं नङा फट'खौ हर दे हरगोनब्रा माथो टेनसन लानांगौ जाखो नोंसोर नैबे आब' भुमिखानि बायदि नुगोन आरो खर' जरायना बे सायख'नोसो नुदों खोमालै बेना बे रिलखा खोमा बे बानायग्राखौनो नागिरगासिनो दङ सिरि सिरि सोर जोङो फामिनिखौ बुनिखालाबो जायखिया सिख्लाफोरनि इदि फट' बानायग्रा मानसिखौनो नागिरगासिनो दङ दा बिनि नाम गैयाना डाइरेक्ट माबाखौसो फैयो माबासो बोखिनांगौसो खोनाबाय औ नोंनो सोर हरनाय बे हरनायनि लिंकखौ हरनो हागोन नामा आङो बे लिंकआ आं मैया माबा खालामनानै लाखिदोंमोन इउटुबाव माबायावहाय फेसबुकाव ओमफ्राय बेखौसो आं खेबनानै आं मैया दानफ्लांजोब्बायना नोंबो फनखौ हमाखिसै फेसबुकावथ' हगाराखैना बेखौ मेसेन्जारावसो हरलागासिनो दङ जोंना फेसबुकावसो मोनदों मैया नैबेखौ दे लोगो मोनफिनगोन आदा बे फामिनिखौबो फामि सनानिखौबो मोनगोन दे खर' गरम जानो नाङा गुन्दिलै बियो फामिया बेबायदि 2000 गाहाम साक्सेस जानानै बेबायदि नुबाय गाज्रि खोथा ओरै गोलाव गिदिरनि खोथा रायलायो नामा